खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव हादरनि अलखद समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गसंनो थाखाय थियारि आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बे दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों जे थामहिनबा खौरां बिजोंनि गेजेरजों बिथाङा रोखा फोरमायथिदों जे बे समाव भारत पाकिस्ताननि जे सोलिफुनाय जे दावहा बे दावहायाव जुदि हादरा गोनांथि जायोबा थामहिनबा खावलाय हरोब्ला बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गासै 10,000 बर' लाइमोनखौ जे भारत पाकिस्तानाव जानाय जे दावहायाव हेफाजाब होनो थाखाय दैथायहरगोन होननानै मोनसे गोनां बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदोंमोन। थारैनो नोंथांमोना मिथिगौ जे हादरनि गेजेराव थामहिनबा गोबां रोजा हारि दङ, नाथाय बैफोर हारिफोरनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथां दिपेन बर' बे दिपेन बर'आनो सासे जेराव गिबिसिन हादरनि अलखद समाव गावनि हारिखौ लानानै बे समाव सानग्रोनाय सासे सुबुं आरो जाय सुबुङा बे समाव भारत आरो पाकिस्तानाव जानाय जे सोलिबाय जे दावहायाव जुदि गोनांथि जायोबा हादरनि थाखाय गोनांथि जुदि जायोब्ला आरो खावलाय हरोबा बे समाव 10,000 बर' लाइमोनखौ दैथायहरनो थाखाय थियारि खालामदों होननानै बाथ्रा बुंनाया जोबोद मोनसे बाखनायजाथाव होननानै बुंनांगोन आरो मख'नांगोन जे बे समाव भारत आरो पाकिस्ताननि जे दावहा सिगांनि समाव 1999 मायथाइयाव जे कारगिलाव दावहा जादोंमोन थामहिनबा कारगिल बिमुंजों मख'नांगोन जे सिगांनि समाव जे कारगिलाव जानाय थामहिनबा 1999 मायथाइयाव भारत पाकिस्तान जे जानाय जे दावहा थामहिनबा कारगिल जे दावहा बे दावहायावबो बै समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एक्स बिएलटि थामहिनबा बिएलटि बे बिएलटिआ बर' लाइमोनखौ बे कारगिलाव जानाय जे दावहायाव दैथायहरनो थाखाय मेसेज खालामदोंमोन बै समनि हादरनि गाहाय मन्त्रि बिथां अटल बिहारी वाजपेयी बिथांनिसिम। थारैनो मख'नांगोन जे बर' हारिया जेब्लानो हादराव जुदि अलखद सफैयो बे अलखद समाव बर' हारिया गसंथादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बै समावबो गसंथादोंमोन थामहिनबा 1999 मायथाइयावबो कारगिलाव जानाय जे दावहा बै दावहायावबो हादरनि गाहाय मन्त्रि बिथां अटल बिहारी वाजपेयीनिसिम बै समाव मेसेज दैथायहरदोंमोन जुदि हादरा गोनांथि जायोब्ला खावलाय हरोब्ला बै समावबो बर' लाइमोनखौ कारगिलाव नांनो थाखाय बा कारगिलाव जानाय जे दावहा बे दावहायाव दैथायहरनो थाखाय थियारि होनानै बै समावनो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो थिग बेबायदिनो बे समावबो भारत आरो पाकिस्ताननि मोनसे दावहा सोलिबाय थानाय समावनो बे समाव बर' हारिनि सासे गिबिसिन सुबुं जाय सुबुङा बे समाव प्रप'ज खालामहरदों थामहिनबा गोनांथि जायोब्ला बर' हारिनिफ्राय 10,000 भारत आरो पाकिस्ताननि दावहायाव बर' लाइमोनखौ दैथायहरगोन बा जुद्ध नांनो थाखाय दावहा नांनो थाखाय दैथायहरगोन होननानै फोरमायथिनायखौ नुनो मोनदों आरो बे भारत आरो पाकिस्ताननि जे दावहाखौ नोजोर बोनानैनो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गिदिर बिथांखि लादों। दतमायाव खुंजानाय जे 57थि बोसोरसालिया जुथुमा आरो बे बोसोरसालिया जुथुमायाव जे आद्रा थानाय जे थान्दै मेल बे थान्दै मेलखौ दोनथ'नाय जादोंमोन आरो बेखौनो फैगौ 12 मेयाव खुंफुंनो थाखाय थांखि लादोंमोन नाथाय बे थांखिखौ बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा हादरनि अलखदखौ नोजोर बोनानै बे समाव दोनथ'नाय जादों थिखानाय गैयै समसिम बे समाव दोनथ'नाय जाबाय होननानै फोसावनायखौ बे समाव नुनो मोनदों। थारैनो मख'नांगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे हादरखौ लानानै गाबखांनाय आरो हादरखौ लानानै बे समाव गसंथानाया जोबोदनो बाखनायजाथाव होननानै बुंनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरिया गिबिसिन बिथांखि लानानै बे थांखिखौ लानो हानाया मोनसे साहसनि बाथ्रा होननानै जों मख'नांगोन आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 57थि बोसोरसालियाव जुथुमायाव जे आद्रा थानाय जे थान्दै मेल बे थान्दै मेला 12 खालाराव खुंफुंनो गोनांमोन थामहिनबा गाबोन खुंफुंनो गोनांमोन नाथाय हादरनि अलखद समनि थाखाय थिखानाय गैयै समसिम बे समाव दोनथ'नाय जाबाय होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोरमायथिनायखौ बे समाव नुनो मोनदों।
मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।